खुलुमबाय आङो दिनै साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि थाखाय आं मोनसे भिडिअ लाना फैदों आं ओंखायनो लिरखादों BPF भार्सेस UPPL आं लिरखादों मानोना नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै माखासे सिंनि बाथ्राखौ रायलायनो होननानै फैदों दा बे सिंनि बाथ्राखौ जुदि नोंथांमोनाबो जुदि मिथिनो लुगैबा भिडिअखौ नायनो हागोन आं बारा गोबाव बुंनाय नङा लेस जागोन 8 मिनिट जानो हागौ मानो होननानै बुङोबा दिनै जोंनि गेजेराव बेनि फारसे बहुत जोंनि मानसिफ्रा मिथिनांगौआ गोनांथार होननानै आं सानदों मानो गोनांथार होननानै बुङोबा दिनै खाथियाव जोंहा लकसभा इलेक्सन फैगासिनो दङ लकसभा इलेक्सन फैनाय लोगो लोगो दिनै आसामावबो बेबायदि इसेबां माने इलेक्सननि दोहौ जाथ'वाखै किन्तु जों नुबाय दिनै BTR आवहाय इलेक्सननि दोहौआ दिनै बुहुत जागासिनो दं आरो बेबो रिजनेल पलिटिकल पार्टी बेनो जाहैबाय मा UPPL इउनाइटेड पिपल पार्टी लिबारेल आरो मोनसे बे मा BPF नङा होमबा Bodoland पिपल फ्रन्ट ओके दा जोंनि गेजेराव रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे बाथ्रा फैबाय थादों दिनै BPF नि दैदेनगिरि एबा जायनिखि पार्टीनि लिडार दैदेनगिरि जेनेबा हारमा महिलारि सारा दिनै बुंदों UPPL नि खुंथाया गाज्रि UPPL आ दिनैसिम जेबो मावाखै आरो मोनसे समाव होनदोंमोन सनितपुर आरो बिश्वनाथ गहपुर बेखौ मालाबाबो सोसननो हाया एक एंसिबो सोनो हाया होननानै सिगांनि समाव जेनेबा जोंना हारमा महिलारि सारा बुंदोंमोन बबे सात्रआव बुंदोंमोन बेखौ मिथिया नाथाय बिनि बुंनायखौनो जायफोरनाखि BPF सापर्टार रायजो राजाफोर जाय गामि ओनसोलाव थायो बिथांमोना हय होननानै साननानै गनायनानै लादोंमोन नङा होमबा दा बेनो किन्तु जायफोरनाखि UPPL सापर्टार बिसोर गनायखायाखै बियो राजनितिनि खाथिरावसो बुंदों होननानै सानना लाखादों जे UPPL सापर्टारनि रायजो राजाफ्रा सानदोंखि जेरैबाबो हाबगोन गहपुरा हाबगोन नङा होमबा मानोना बै समाव होनदों कि सुक्तिनि मथे UPPL नि जेनेखि दा बिटिआरनि CM प्रमद बर' साराबो बुंबाय जे गहपुरसिमल' हाबगोन नङा होमबा मानोना सुक्तियाव दंखायो गमानि दाखालि एसेम्ब्लियाव उदां दुफां बोथोरना उदां बोथोर होनो बेनि जेनेखि बाजेट सेसनाव डक्टर हेमेन्त बिश्व शर्माया बेखौ फोसावनानै होबाय दा बिनि सायाव दाना BPF नि दैदेनगिरि हारमा महिलारि सारा मा बुंगोन सिगाङावनो होखादोंमोन आरो बे माने गहपुरा हाबगोन होननायखौ लानानै गोबां माखासे UPPL नि रायजो राजाफ्रा सापर्टारफ्रा मोजां मोनदों गोसोखौ गोजोन मोनदों हाबगोन फारसेथिं ओरै हाबा माने राजनितिनि सात्रआवनो सोरबा हाबजानो लुगैयो सोरबा हाबजानो लुबैया बेबायदि बाथ्राखौ बुङो मानोना गावनि सापर्टारफोरखौ माने बोनथुमनानै लानो थाखाय अब्ला दिनैनि थारिखआव दाना मा बुंगोन दिनैनि थारिखआव गहपुराव गासै 47 गामिया फार्स्ट स्टेप हिसाबै हाबग्रोबाय आरो दा हाबबावनांगौ स्टेप दंबावो बेखौ बुंगोन नामा कि हाबा बे जिबनावबो हाबा होनसै नामा जिबनावबो हाबा होनलायगोन नामा सोरबाथ' होननोबो हागौ जिबनावबो हाबा होननानै नङा होमबा निश्चय होनगोन किन्तु जोंनो मा नांगौ जोंनो राजनितिक दैदेनगिरियानो जायाथों मानो जों जेखि राजनितिक हान्जायाव थायाथों मानो जोंनोथ' जोंनि जौगाथायखौ नांगौ जोंनि डेभेलपमेन्टखौ नांगौ जोंनि बर' रायजो राजा जों लोगोसेयैनो BTR आव थानाय गासैबो जाथि माहारिफोरनि गेजेराव जौगाथाय नांगौ मा बिथिङाव जौगाथाय बेनो जाहैबाय मा जोंनि मानसिफ्रा बांसिन बेट्स खालामो लामा सामा माने डेभेलप जानांगौ फरायसालिया जौगानांगौ गामि ओनसोलाव लोंग्रा दैनि बेबस्था थानांगौ गामि ओनसोलाव उन्दैफोरनि जेनेखि अंगनबादि सेन्टारफोरा माने मोजां जानांगौ गामि ओनसोलाव रायजो राजाफोरनि थाखाय माखासे लेट्रिननि सुबिदा खालामनानै होनांगौ माने बेफोरनो आरोना जायनि थाखाय भट होनायनि खाथिराव भट होग्रा बेनिफिसियारिफ्रा मा मोनो मोना नङा होमबा स' बेनिखायनो जोंनो मा नांगौ गामि ओनसोलाव डेभेलप खालामनानै होनांगौ सोलोंथाइ बिथिंफ्रा मोजां जानांगौ सरकारि बिथिं जौगानाय बिथिङाव आसनिफोर गोदान आसनिफोर लाबोनानै रायजो राजाफोरनो होनांगौ जायफोरनाखि मोनथाव बिसोरनो होनांगौ जायफोरनाखि मोनथावै जेनेबा मोनथावैफ्राबोथ' भट होयो नङा होमबा बिथांमोनाथ' भट होयो दाना बिथांमोननि थाखाय मा सुजुग खालामना होनो स' बिथांमोननि थाखायबो माबा मोनसे सरकारा बेखौ आसनिफोर तैयारि खालामनानै होनांगोन दा बाथ्राया बिसो मेइन बाथ्राया दाना नैबेनो लोगोफोर जे जों बुंबाय थायो कि BPF आरो UPPL BPF आ साबसिन सोरबानो UPPL आ साबसिन
बे जाहैबाय मा जायहा बिबेकजों जायखौ सापर्ट खालामदों जायहा जायनिफ्राय गुन्दै मोनजादों जायहा जायनिफ्राय थाइसेबाबो फैसा मोनजादों जायहा जायनिफ्राय थाइसेबाबो जेनेबा साहा कापसे मोनलोंदों स' बिथांमोना बेखौ सापर्ट खालामखागोन जायहा दा BPF जों दङ बिथांमोना BPF खौ सापर्ट खालामगोन जायहा UPPL जों दङ बिथांमोना UPPL खौ सापर्ट खालामखागोन दा बिनि गेजेराव जोंनो बेल' नांगौ जोंहा जोंनि BTR आवहाय राजखान्थि हान्जाया माने अपोजिशन पार्टी थाखानांगौ सिगां समाव UPPL आ दानि सरकार खुंनाया सिगां समाव BPF नि सरकारनि समाव अपोजिशन पार्टीमोन आरो अपोजिशन पार्टी थाबोनानै गोबां खामानि मावनो हादों बेहायसोना रुलिं गभर्नमेन्टआ गिनानै माखासे खामानिखौ मावनो हायाखै जाय सिखाव खामानि मावदों बेखौ मावनो हायाखै थिग दिनैनि खाथिरावबो UPPL आ गभर्नमेन्ट जाबाय नालाय UPPL खौ जोङो जुदि अपोजिशन पार्टीआनो जुदि BPF आ जुदि खोथा बाथ्रा बुङाबा UPPL आबो थगायना जाजोबगोन ना भाबा लामा सेक्सन खालामनानै मावा दाङा जागोन ना जुदि बुंग्रा गैयाबा जेरै सिगाङाव BPF आ जादोंमोन दा बेनिखायनो जोंनो अपोजिशन पार्टी नांगौ आरो उदाङै सुबुंफ्रा बुंनो मोननाय हानाय बे मोनथाया बे थानांगौ फ्रीडम अफ स्पीच बे थानांगौ जुदि फ्रीडम अफ स्पीच गैयाबा साधारन सरासनस्राफ्रा जुदि मिडियायाव बुंनो हायाबा अबाव जुदि बुंनो मोनथाय गैयाबा मिडियायाव माबा मोनसे बुंबानो बेखौ थख्लायनाय मिडियायाव माबा मोनसे बुंबानो ससियेल मिडियायाव माबा मोनसे बुंबानो बेखौ जोख्लायनाय बेबायदि जुदि थायोबा मालाबाबो जोंनि गेजेराव डेभेलपमेन्ट आरो सुबुंथि एबा हिउमेनिटिनि एबा फ्रीडम अफ स्पीच जेनिखि बे थानाय नङा दा बेनिखायनो आं खावलायदों UPPL नि सापर्टारानो जायाथों मानो BPF नि सापर्टारानो जायाथों मानो दानि जेनिखि बाथ्रा बुंबाय थादों माने मा होनना बुङो फैबाय थानाय MP इलेक्सननि खाथिरावहाय बे गासिबो राजनितिनि सार्थआव बुंनाय मानोना बेनि गेजेरजों सोर डेभेलपमेन्ट मावदों मावा जों बेखौ जेब्ला जों नुलांबाय थागोन अब्लासो जों मिथिगोन खिन्थु जोंना बेनो रायजो राजाफ्रा सोर जेनेबा राजनिति हान्जाया गमामायैनो रायजो राजाफोरनि थाखाय जौगानाय खामानि मावमारदों जों बेखौ गनायना लानांगोन खिन्थु बेबायदि होननानै हाग्रामा महिलारिया सिगां समाव जेबो मावाखै डेभेलपमेन्ट मावाखै होननानै जुदि सोरबा बुङोबा बे 100% गोरोन्थि दङ हाग्रामा महिलारिया जेबो मावाखै होनना बुङोबा 100% गोरोन्थि दङ मानो होनना बुङोबा सिगां समाव BTC जायनि सिगां BTC ओनसोलाव लामाया मोनसे थाबायजायामोन माथो हाब्रु थाबायै थाबायै लामाया गुरगाजोबोमोन ओरै बेसेबांबा गुवार जायोमोन लामाफ्रानो हाब्रुजोबखामोन गासिबो जेब्लानाखि BTC जाबोबाय लामा दालां जाबोबायना मावदों बिथाङाबो मावदों खिन्थु हाग्रामा महिलारिखौ गाज्रि खालामदों होननानै बुङोबा जाय हाग्रामा महिलारि सारनि आफाङाव थानाय सेला बेलाफोर जायफोरनाखि खामानि मावो बिसोरसो बेखौ गाज्रि खालामदों बेखौ बरनाम खालामदों हाग्रामा महिलारिखौ खिन्थु बिथाङा मोजां मावदों आरो दिनैबो बुंदों प्रमद बर'आ गाज्रि मावदों प्रमद बर'आ गाज्रि मावाखैथ' सोर बुंनो हायो प्रमद बर'आ दिनै गावनि मोन्दांथिखौ लानानै दिनै बिराद मोजां बिथाङा गावनि मा होननानै बुंदों सिगां समाव जेनाखि ट्रेन दङ जेनेबा सात्र संघराव मावबोनाय बेबायदि माखासे गियानखौ लानानै एबा बे प्रेक्टिकेलजों बे दिनै प्रमद बर' सारा मावबोगासिनो दं सोरबा बुंगोन नामा प्रमद बर' मावाखै होननानै प्रमद बर'खौ बोरै दाय होनो हादों जुदि बबेबा खामानि मावनाया जायाखै होननानै जुदि बुङोबा जों बुंनो हागोन प्रमद बर'नि आफाङाव थानाय जायफोरनाखि खामानिफोर मावो जेनेबा नङा होमबा मा ब्लक फैदों प्राइमारि लेभेल फैदों बैफोर लेभेलाव साफा सुमा लादो दे अबेबा मोनसे PMAY जे न' लुनाया जायाखै बेखौ प्रमद बर' दाय होगोन नामा प्रमद बर'नि दाय नामा बियो मोनसे PMAY जे न' लुनायनि मेनेथ जाहैबाय बे बबे ब्लकआव गोलैयो आन्दाराव बेयाव BDOनि दायथ' दं बाहाय बिनि GRS नि दायथ' दं बाहाय इन्जिनियारनि दायथ' दं बाहाय आरो चेयारमेननि दायथ' दं बिथांमोनासो बेखौ मानो प्रमद बर'खौ रायनांगौ प्रमद बर'खौ रायनो हाया दा ओंखायनो जों बुजिलायनांगौ दङ ओंखायनो जों माने खुगाखौ दं होनबानो होनला जाया आरोना मानोना जों मिन्थिखायो खिन्थु राजनितिनि सार्थआव माखासे मानसिफ्रा खोथाफोरखौ बुङो खिन्थु आं I love BPF I love UPPL I love BPF and I love UPPL आं मोननैखौ मोजां मोनो आंहा बाय खुनु जेबो माबा गैया माने अपोजिशन पार्टी गैया जेबो गैया बेनो आरोखि